गिबियावनो खोला खासिबारि गामिनि आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि गोजोन हामलाय जासिहरबाय। दा आंखौ लेंहरनायलाय आं फैदों। दोंनैसो मेथाइ रोजाबनानै थांसै। साउन्डखौ अलप खमायसो भाइटि माइक्र'फनটো अलप साउन्डखौ बेसि दियक मोर एनार्जी अलप खम হৈছে। हेल' এনেকুৱা दियक जेसेबां दङ पास सानै बयबो सिखारनो मोसानोसै मोनाबायबो गतिके ज' रंजानोसै। आंनि बिसावनि गामि बियो माने मैया फन हरदों आंनाव, ओइ फंबाय नोंनि बिजावनि गामिसो होनना बुंदों आंखौ। नोरै लामा बारबानो आंना बिजावनि न' दङ। माने बिजावनि गामिनो आं मिन्थियामोन, दाख्लैसो मोनथिदों। दा जेखि जादोला बिजावनि गामि हिसाबै एसे मोजां खननांगोन। अके हेल' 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 बयबो मोसानांगोन दे बुरैफोर बयबो मोसानांगोन। माने जोंहा बिदाया बावनो मोनला नालाय हिनजाव गोदानखौ आंनाव मेसेज हरदों हरनि दुइथायाव, फंबाय एसे मोजां खनबो होननानै। दा जेखि जादोला आं हरसे खनगोन गाज्रि हेल' दालमिया सिमेन्टजों आमबुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं खासिबारिनि